हिन्जाव थेम्फालिनि सिटार माबानो नागिरदों गाइस। सिटार थिखोनो नागिरदों लोगोफोर। औवा लाबोनानै दोनफैबाय नै। नायनाया माबायदि सिटारा? नायदो लोगोफोर दा हराव माबायदि नुयो साजायनायखौ खेबनाय नायसै मा रोखोम नुयो। लानानै गायनाय नायदों नै डिसेम्बर 1 थारिखनि नायलांबाय थादो माबायदि साजायो। माखासेया दा नुगोन हरावहाय माबायदि नुयो कमेन्ट लाइक खालामनो हागोन। नै लोगोफोर गोदो सिगां थांनाय डिसेम्बरनि थफ्लाया एसे दंबावो। जानो इदि खालामना नुबानो hey guys, बेखौबो होखानायसै देग्लायहाय माबायावसो साजायजोबखानायसै स्टार बेहानो माबायदि नुयो दा हरावहाय नायनायसै बेखौबो। अखानायसै बेखौबो। नै बेखौ होनाय नायनाय माबायदि बियो बुस्थुआ। बोसोरावहाय खेबसेबारलै रायजोफोर गोसो खुसियैहाय साजायनांगौ होननानै बुंदों। साजायनि बेखौ फ्लिप जोमग्रा जिपनि ना मा होननानै बुङो स्टार नायनोसै मा गायनो नागिरदोंनो लाइट खाबायो नै लाइट खानायदों लाबाय नोंबो देग्लायहाय बेयावनो जोबथा नै जोंनि आसोलाबो दान्दा लाबाय गायनो दालाय दानखाना गोलाव लाखाबाय ने हनै वा ओमफ्राय नै बोजों फ्राय बोजों मोनहैखायो थांबाय बिथाङाबो नै ओमफ्राय नायदो नै जोंनि सारा होगासिनो दं। अबाय आसोला होनलायबावो होनदों नामा? नायनो स्टिफारबो गैया दा वायार स्टिफार खुगाजों अरबा बायदों ला होनबाय मानिया नै दाथ' स्टार मोनसेल' नुदों रायजोफोर बे औवा बिलाइफ्राव लायना दंजोबो जेब्ला सावगोन अब्ला नुगोन। केमेरा दैनि आखायाबो मावजोबो रायजोफोर खामानि गैया लोंग्रा साइसल'खा। वायार स्टिफार गैया दा खेमसि लानानै अरलायदों आयै अरनायाव हाथाया गोजाना गोसोम नुगौमोन ने गयमा रामल'खा नामा गोजौनि इदियाखौसो साबसिन हामबाय आफा होनलायबावो नै दान्दा एसे गोलावानो वा हं नै एकदम थाइलेण्ड मागुर दोंग्रा फुख्रि मोनहैलायखादों हनै बेनिफ्राय एवाय दिस नायना लानो हागोन नै स्टार लाइटना बे फिसा नै रायजोफोर नै माने हराव कालार जाजोबगोन आरो ना वायारा मोनसे जइन खालामखो नायदो नै माने 3 वायारजोंहायसो मोनसे खालामबाय आं नै उपाय गैया सकेटबो गैया माबो गैया
आरो दिखौ बुंबावलायरा डाइरेक्ट बे दाननांगौलाय बे दिनै गाबोननिखौलाय मैबाव इमारजेन्सि जोंलान जाबायथ' जोंनिया जों माने बेसेबांथो सफेद जामफार बायबाय थानाय रा नै जोंनिया नै सबसे जौसिनाव नै जोंनिया स्टार इयो वाव स्टाराव मा पिक्सार दं देखायदोंगोन नायलान जाबाय आस्तेनो नै वाव गोजौआव स्टार गाहायाव नै माबायदि जिसु गथ' बै गेजेरनिया ओमफ्राय बियो जसेफ आरो मरियम सानै नैबे गेजेरावनो जिसु फुथुनायनि आरोना नायनो हागोन नै बेफोरो लाइट जोंगोन हराव एसे साथायगोन ओमफ्राय बिनि अनगायै फिसा फिसाबो लाइटबो दं नै लाइट बेफोरखौ नुजोबगोन आरो नायलांबाय थादो माबायदि नुयो मोनायाव दा नै रायजोफोर नै ट्राय नायबाय जोंजेनबाय नै सानखाय बारा साथायनाय नुवाखै एला जोंबाय नै ओरैबो स्टाराबो जोंबाय नै गोजा गोथां वाव दामनाव मोजां साथायगोन मोजाङानो नुवाखैथ' नै कमप्लिट जाबायमोनलै गाइस नायदो नै बोसोर गोदाननि डिसेम्बर 1 थारिखआवहाय सावनायनि अयथासार मेहनत नांबायलै खिन्थु लाइक खालामना हरदो माबायदि नुदों कमेन्टआव लिरना हरलायथिदो